मोजां मोनदों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा दाइनथि गायसननाय सानजों लोगोसे बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लादों। आं आफाबुंलावरिनाव आर'ज खालामनानै होयो जाय लिरगिरि बिथांमोनहा समाजनो मोजां मेसेज होनो हाथों, लिरनायनि गेजेरजों समाजा मोजाङाव गुस्लायलांथों, लिरनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा फरायनानै जिउ राहा दानो हाथों आरो लिरनाय हुदाखौ जोंनि लाइमोनफ्रा गोथौयै बिथांमोनहा गोरबोआव लानानै लिरलांबाय थानो हाथों, गावनि मोजांजों लोगोसे समाजनि मोजांखौ लिरनो हाबाय थाथों। आं बिथांमोनखौ आफाबुंलावरिनाव आर'ज खालामना होबाय। हाबाफारिया जोबोद मोजाङै जादों। खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों आरो माखासे फरायसालिनि फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जाय बिथांमोनहा खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ लादों, आं बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। आरोबाव आं बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेथु गोबां लाइमोन लिरगिरिफोरानो रांखान्थि आंखालाव बिजाब दिहुननो हायैनि आंखालाव गावखौनो सिखोमानो गोनां जादों, मा फोरमायगोन? बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय बेबादिबो हारि दं जेरावनाखि जनसंख्या जोबोद खम, नाथाय बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे इफेक्टिभ लिरनानै गुबुन गुबुनफ्रा राव सोलायनायनि गेजेरजों बा बिजाबनि गेजेरजोंबो मुंदांखा जानाय दङ। आं आसा खालामो दिनै नङा गाबोन जोंनि लिरगिरिफ्रा बै थाखोसिम सहैगोन आरो जोंनि जाय टेलेन्टेड इयुथ बिथांमोना लिरनायनि गेजेरजों नेशनेल लेभेलाव बा इन्टारनेशनेल लेभेलाव दिनै नङा गाबोन मुंदांखा जागोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। नांथाबबाय था, नांथाबनायनि गेजेरजों बिथांमोनहा नाजाबाय था। थांनाय बाराव बर' लिरगिरि गौथुमनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ लोगो हमहैदोंमोन आरो बिथांमोनहा बोसोरसेयाव लाइमोन लिरगिरिफ्रा बिजाब बरननो थाखाय जेरैबायदि अनसुंथाइ बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ खावलायहैदोंमोन, थिग बेबादिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो बिथांमोननो खोथा होदों आरो बेबादिनो खामानिखौबो मावना होदों। दा आं आसा खालामो जाय बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारखौ लोगो हमहैनानै आरो हाग्रामा महिलारि साराबो बोसोरसेयाव बर' लाइमोन लिरगिरिफोरनो बेसेबां बिजाब बरनायनि गेजेरजों बेसे खरसा जायो बेखौ सोंदोंमोन। दा बिनि प्रसेसा बिटिसिआव सोलिगासिनो दङ। आं सानो फैबाय थानाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मदद होगोन, जाय लिरगिरि बिथांमोनखौ मदद होनायनि गेजेरजों आरो बिथांमोना साबसिन हामसिन सेबखांबावनो हागोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। जिहेतु आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों नुनो मोनो जुब लेखक सन्मान बायदि बायदि होनायखौ, बेबायदिनो माबा मोनसे स्टेप लादों नामा बिटि सरकारा? बेखौ जोङो सावरायलायगोन जोंनि बुद्धिजिबि सानसुमै बिथांमोनजों। नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लाइमोनफोरनि थाखाय गोबां खोथाखौ साननानै दोनदों। मेट्रिक पास बा हायार सेकेन्डारि पास आरो गोबां फरायनायनि फरायसाफोरनि थाखायबो सानदों आरो लिरगिरिनि खोथाखौ निस्सय बिथाङा सानगोन। आं बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों फोरमायहैगोन आरो जोंनि माखासे बुद्धिजिबि दं बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों माबादि मावोब्ला साबसिन जायो, माबादि खामानि मावोब्ला जोंनि लाइमोन लिरगिरिफोरनि थाखाय मोजां जायो, बेखौ जोङो जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन। जिहेतु आथिखालनि गोबां लाइमोनफोरानो मबाइलाव खेला गेलेनानै थायो, ओरैनो बेकार थायो, बिथांमोन बायदिखौ माबायदि आङो नलेज इज ए पावार। आं दिनै नोंथांनो जास्ट मोनसे एग्जाम्पल खिन्थानि। सावगारि बोनो थाखाय मोनसे पेपार जुदि जोङो लाइमोन फरायसाफोरनो जुदि होयोब्ला बिथांमोनहा सावगारि बोगोन, हाजो बोगोन, हाजोनि गेजेरजों सान ओंखारनाय, दंफां फांनैसो। थारमाने जोंनिफ्राय बांसिन जोङो माबादि सावगारि बोथावथाव एट्रेक्टिभ क्रिएटिभिटि। दा आङो बेखौनो होननो सानदों जोंनि लाइमोनफ्रा जिखौ जोङो जोंनि जेनेरेसनखौ नुबोदों, जोंनि मेगननि खाथियाव जाय जोंनि गामिनि गिदिर गोलावफोरा जोंनो देखायबोदों, बे आदब बे खायदाखौसो एक्सेप्ट खालामो। नाथाय बिनिफ्राय आरो गोथौवैसिन क्रिएटिभिटि बे मुलुगाव दिनै ओरैबायदि मोनसे मुलुग जागासिनो दङ। आं दाखालि बावैसो भियेटनामाव थांदोंमोन। भियेटनामाव बिराद औवा, नाथाय औवाखौ बिसोरो जेवरा दुमनायावल' बाहायाखै, सियार टेबोल बानायनानैल' बाहायाखै, औवाखौ जि गस्ला लंपेन्ट खालामबाय बिसोर औवानि गेजेरजों, औवानि इन्डास्ट्रिनि गेजेरजों। दिनै औवाया जोंनि गेजेराव मा जाना दङ, जेवरा दुमनाय, जेखाइ बानायनाय बा नोङो सियार बानायनाय, न' दुमनाय, बेयावल' जाना दं जोंनि औवाया। ओमफ्राय खोब बारानिफ्राय बारा मिज'राम आरो सिक्किमा बायदिसिना सियार एट्रेक्टिभ जिनिस बानायदों बिथांमोनहा, नाथाय बेनिफ्राय गोजौसिनाव जों थांनो हायाखै। नाथाय भियेटनामा औवाखौ ओरैबायदि इन्डास्ट्रि खालामबाय, लंपेन्ट गस्ला टावेल सब बानायजोब्बाय। ओंखायनो आं सानो दिनै नङा गाबोन
जोंनावबो क्रिएटिभिटी जोंनि बेसेबां मेटेरियलिस्टिक दङ सुबुं धोनखौ लानानै आरो नेचारेल रिसर्सखौ लानानै जेरैबायदि जों बिटिसि ओनसोलनिफ्राय प्रडाक्टिभ आरो टेलेन्टेड जोङो मुलुगावनो मुंदांखा जानाय खामानिखौ दिनै नङा जों गाबोन जोंनि लाइमोनफोरनि गेजेरजों मावनो हागोन आफा अबंलावरियाल' जोंनो साफ्रोमनोबो बोर होथों बिटिसि सरकारनि अननायखौ बर' लाइमोन लिरगिरि बिथांमोना मोनगोन आंहा बेखौ फोथायनाय दङ आरो जाय लाइमोनफोरा दिनै समखौ ओरैनो आगार हरदों बिथांमोननि गेजेराव बयनिफ्राय देरसिन भुलखौ बिथांमोनहा मावगासिनो दं ओंखायनो गाव गावनि जिउआव समखौ ओरैनो जाहाथे आगार हरा समखौ जाहाथे मोजां गावनि जिउ राहा दानायाव समाजनि मोजां खामानि मावनायाव समखौ आगार हरो आं बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांमोननो आङो मिथिहोनाय